त्रिपुराव कायसा कासलानि दै बान्तोंनि दै कासलाव सेलायमोन जों खोनाव बा नुगैबो दं आरो जे कासलानि दै बान्तोंखौ सेना थांतानि आरो जे बरक नंनि मिडियानि बिसिङाव जे कक सानाय बथ' जों सायमोनो जे आं जे समय IPF ति खालायो आखु IPF ति खालायो अबन परे त्रिपुरा मथाव फाया अबन बागैनो बने त्रिपुरा मथाव फायावैनो जे IPF ति बाय BJP ताबो एकui गभर्नमेन्ट हिनके आरो सेलाय दंमोन खालायो आं ताबो कुनु लाभ करिजाक अबन बागै आं खोनाका आरो ताइबु जारा मासा माने जाति कुस्ति बंश बलि दंनाय रंग रां 20,000 के लायनानै हनै ककलाय आबो बाकी तारमाने बरक जइन दुवै बरकनो थकाय तलांखा जोंनो आबन परने जोंनो कगरखा जों आरो रां माना बागै सिमथो बुट खि नंनो नरनाय जोंहा जगो BJP नारो सुदु रां दमाना हनै सिथां सुदु परिष्कार अबा हायकिनो जे चिनि बरकनो थकायै मखै थकायै सिमे बिरबिति प्रग्राम खायदोंमोन अबर बेलाय खाबो माने तामो मोनै खथाब जितलाय जगो बने बगेन जों नुखा जे जगाव विद्युत देब्रमा तब चिनि विकास देब्रमा संबा चिनि दारा जताबो हिमै तंनाय जे BJP नि तंनाय र बरने एम तामोबा बंने एम तो अबसे जों परिष्कार सरायसै सेमनो तिप्रासानो मुंसे खलाय फुनुक मान गांका BJP ओ मालिस माननाय BJP ओ आरो गनि जांनाय हेके BJP ओ रां रक जाकनाय हेके निगर सामु खायदेने मेरदना अबन बंने मेन उद्देश्य अबन बागनि साव सालबसो ओमहाय गुन्दा बाहिनी तै खलायनानै ओ गुन्दा बाहिनी र सालबसो बा उत्तरनि मासा दक्षिणनि मासा पूर्व मासा पश्चिम मासा हायके फाइ थुमलायै ओ भाइ खलाय दं आं तो खानामानि दिनैनि मियानि फुङा अर जे खलाय थांनाय र रिदा करै कामजलगेरे खारै थांहनै आंगाबो लुखा कामजलगेरे खारै थाङै लामाव फुङा आइसि जुता रक करै थां साबनो गिरि खा तिप्रा मथा तो बनो रिबरि फिलिया कि चुबिया आं तो बेबाक नरि फुट मानो बनि बागैनो हनो सालबसो कम हायके निनि ओ माफिया गुन्दाना तै थकायै सालबसो दंनाय नों आं कइनो मजों अर जे विद्युत देब्रमा बिसास खालायै विद्युत देब्रमा चिने एम देमो जोंगो नों अब हायके BJP मानना बागै BJP मालिस मानना बागै ओ तिप्रासन ता थकाय दि ओ तिप्रासन थकाय एंकै निनि आनि बंशधर हायके चिनि तिप्रासार जों जत्तनो बुक्तबगि इंनाय हायके चिनि कमरै थांनाय अबसेबले तामनि मालिसनि बागै नों माखि खालाय दं हाबा अबर बन्द खायनो नांनाय बनि बागैनो सावा दिनैनि चिमे जों सावा जदि अब हाय द्वितीयबार जदि नै दं हांकाय जों बहुत सह्य खाया अबन बागै जों अबन बागै ताम खालायमान जों बसंग पडखम नाय दं चिनि 4-5 तारिखो चिनि आगरतला जों कायसा बुबागरे नेत्रन मीटिंग दं आ जगह अंगमाने परे चिनि सेंट्रल कमिटि खाजक माने परे चिनि प्लेनरी सेशन अंगमाने परे जों ताम खालायजनाय खालायजिया अब जों डिसाइड खायना अबन परेना जेनिनि मासा मांनाय खरसा खरनै और बरचुक तुला हायके उरि तंनाय रक आपन खतम मुनि थांनाय आं वानसुगो बने बाय ताकुरक हायदि बुकुरक और तैबो आं खोनाका जे आ जगह बालिं फालनाय हनै जे बसा माने बालिं फाले आबो हमके साबोबा ओ बालिं न वानदि दा पाइबा चिन्ति प्रसन पाया त बालिं र पाइचनै बा जोंबाय जोंसे व्यवसाय खने वानदि दर बालिं पाइबा अबरक न टोटली फल्स एलिगेशन त अब हाइ क्लाइमर अबरक न मथाकना नोंथां ने गयै दिनै नं मिडिया बिचिं तै बरक खलाय दं हांकाय बरक अबनो बुजिनांगौ गोसोखनो हामबाय